हेल' नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। स' गाइस आङो दाख्लै बावैसो रिलिज जालांनाय मिउजिक भिडिअ'नि नोंथांमोननिसिम आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअ'नि मुङानो जाबाय बोथोरा। बे मिउजिक भिडिअ'नि कास्टिंआवनो दं हेलेना आरो सिद्धार्थ। बे मिउजिक भिडिअ'नि मेथाइ खनगिरियानो जाबाय निपुन बसुमतारी आरो सुलेखा बसुमतारी। बे मेथाइया दोंसे रमान्टिक बैसागो मेथाइ। बे मेथाइया बर'नि हारिमुखौ नुनो मोनगोन। बे मेथाइनि बेकग्राउन्ड टिउन्स आरो डेन्सआ गोबां हिट जादों। नोंथांमोना नायाखैब्ला नायहैब्लानो जाबाय आरो नोंथांमोना नायब्ला नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौ BN प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथांमोना इउटुबाव नायब्लानो जाबाय। नोंथांमोननिसिम बे मिउजिक भिडिअ'खौ नायनायनि सिगां बे भिडिअ'नि क्रेडिट्सफोरनि बागै खोन्थादिनि। बे मिउजिक भिडिअ'खौ प्रडाक्ट खालामदों बिउटि नार्जारिया। सरिय'ग्राफि आरो डाइरेक्सनाव दं मानब लाभलि ब्रह्म। DOPआव दं सोरां बसुमतारी। एडिटर आरो DI कालारिस्टआ जाबाय सोरां बसुमतारी आरो मेकआप आर्टिस्टआ जाबाय कल्पना बसुमतारी। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। स' नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। आं नोंथांमोननिसिम गोबां सम भिडिअ लाबोनाय जायाखैमोन। स' गाइस आं दा दिनैनिफ्राय नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन। स' नोंथांमोना जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। स' गाइस दिनैनि थाखाय बाय।